गिबियावनो रायजो बड'लेण्ड खौरां नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ गिबियावनो बरायग्रोनानै लानाय जादों। नैबे समाव आं दङ बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय साम' हाथाय हालामाव दिनै श्री श्री कृष्णनि जि रासमेला बे रासमेलाखौ गाजा गोमजायै बिथांमोना खुंफुंनो लानाय जादों। बिथांमोना सानबानि हाबाफारि लानानै दिनै खुंफुंनो लानायखौ जों नुनो मोननाय जादों। बे समाव खुंफुं आफादनि आफादगिरि आरो नेहाथारिया दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायगोन बेखौ जों खौरांनि गेजेरजों आबुं मिथिहोनो नाजादों। गिबियावनो आफादगिरि नोंथांखौ जोंनि खौरांनि गेजेरजों बरायग्रोनानै लाबाय। नोंथांमोना दिनै नैबे समाव 77थि जिथु रासमेला बे रासमेलाखौ खुंफुंदों, बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? खुलुमनाय थाबाय। दा जोङो दिनै बेसेबा बोसोर बे जोंनि साम' हाथाय हालामाव श्री श्री कृष्ण रासमेलाखौ दिनै 77 बोसोर फालिबोबाय। बिदिनो जोङो आगोलबो फालिदोंमोन, दिनैबो फालिदों। नाथाय माबायाव बै आन्दलन समाव बोसोरसे ना मा जोङो माने ओरैनो थंगिल' होनानै बन्द' जादोंमोन। दा जोङो बे फुजानि बे मेलानि गेजेरजों जोंनि सोरगिदिं थानाय जोंनि बे माबायाव साम' हाथायाव नांथाबना थानाय गंफ्रोमबो गामिनि रायजोफोरखौ खौसेथि लाखिनो हागोन होननानै आंनि मिजिंथि आरो बेखिनियानो। नोंथांमोना जि सानबेसेनि हाबाफारिजों खुंफुंलानाय जादों? जों आगोलनि बोसोरनि बायदिनो देग्लायबो 15 नभेम्बरनिफ्राय 19 नभेम्बरसिम सानब्रै हरबा जायो। बे सानब्रै हरबाखौ खुंनो थाखाय थामथिम खालामनाय जादों। नोंथांमोना दिनै बे मेलाखौ खुंफुंबाय, माखासे नारा नाथानि गेजेरजोंबाबो खुंफुंनो हाबाय। बेनि सायाव दिनै रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज होनो सानो जे बेखौ नायफैनो? जों बेखौनो खावलायोदि जा जोंनि सोरगिदिं थानाय जिबिलाक रायजो राजा बिथांमोना जाहाथे जोंनि बे मेलायाव फैनानै खुंफुं आफादखौ थुलुंगा होनायजों लोगोसे जाहाथे जोंनि एकताया बजायना थायो, बेखौनो आं गासैबो जोंनि बे हालामनि रायजो राजाखौ खावलायनाय जायो। नंगौ, नैबे समाव आफादगिरि बिथाङा दिनै खौरांनि गेजेरजों माखासे मानि बाथ्राखौ मिथिबाय। नैबे समाव आं नेहाथारि बिथांनिफ्राय माखासे मानि बाथ्राखौ मिथिहोनो नाजाबावदों। नैबे समाव नोंथांखौबो बरायग्रोनानै लादों। नोंथांमोननि नैबे साम' हाथाय बाजारनि जिथु फोरबो, कृष्णनि जि रासमेला फोरबो, बे रासमेला फोरबोखौ लानानै नोंथाङा मायबाफोर मेसेज होनो सानो नामा रायजोनि? गिबियावनो श्री श्री कृष्ण रासमेला फोरबोखौ नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननाय बावहरग्रोबाय। दा जोंहा श्री श्री रासकृष्ण मेलाया जोंहा खुंबै दिनै 77थि सफैबाय। दा बेवहाय जोंहा सानब्रै आरो हरबा बेखौ थांखि लानानै जोङो खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दिनै गिबि सान। बे गिबि सानाव जोङो गासैबो जोंनि साम' हाथाय एरियानि रायजो राजाखौ जहाय लाफानानै जोङो गाजा गोमजायै दिनैनि सानखौबो फालिलांनो सिगांबाय। नोंथांमोना दिनै फुंनिफ्राय माखासे मानि हाबाफारिफोर लानाय जादों। मा हाबाफारि लानाय जादों? हाबाफारियाथ' गोबां लानाय जाहैबाय। जोंहा जेरै जोंहा दिबि बानायनाय, बे दिबिखौ जोंहा बहायनाय बे हाबाफारिया जोब्बाय। लोगोसेयैनो जोंहा बायदिसिना खामानि दंबावो, जेरैहाय हाबाफारि बायदियै मेन गेट बेखेवनाय आरो कार्यालय बेखेवनाय आरो मेन मन्दिरनि लांगोना बेखेवनाय आरो स्टेज बेखेवनाय, आरोबाव पेन्देल बेखेवनाय, बेखिनियानो मेन जोंनि थांखि आरो दिनैनिया। नोंथांमोननि जिथु गिबि साननि हाबाफारि, बे गिबि साननि हाबाफारि बायदियै नोंथांमोना हारिमु दिन्थिफुंनायफोर लानाय जादों नामा? हारिमु मोनाबिलियाव जोंहा दिनै थागोन, जों बिदि गोजाननि लेंहरनाय जायाखै। जोंहा लकेल दं। बे लकेलाव जोंहा गोसो गुदुं मोसाखावरि बिथांमोना दिनैनि मोनाबिलियाव मोसाफैनो हागोन आरो। दा बेजों लोगोसेनो आङो जोंनि साम' हाथाय एरियानिल' नङा, गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो सोरबाफोर जुदि मोसानो गोसो दङब्ला एबा रोजाबनो गोसो दङब्ला नै दिनैनि गोथार सानाव एबा गोथार मोनाबिलियाव
रंजाफैनो हागोन आरो दा बेखौनो आङो गासैबो मोसाखावरि बिथांमोननिसिम खावलायहरो। जोबथारनायाव मोनसे सोंथि, नोंथांमोना जोबथा हाबाफारियाव माखासे मेथाइ रोजाबगिरिफोरखौ हांख्रायदों होननानै खोनानो मोनदों। बे समाव सोर सोरखौ हांख्रायनाय जादों? औ, जोंहा लेंहरजानाय देंखोगिरि हिसाबै दङ जा नयन बरगयारि, क'क्राझारनिफ्राय फैगोन बिथाङा। लोगोसेयैनो जोंनि जायगानिनो दासो एसे फेमास जाबोनो हानाय जोंनि बर' रावजों सल' खनग्रा सिंलिमारि जोंनि जायगानिनो नजरुल इस्लाम बिथांमोनखौ जोङो लेंहरनाय जादों। लोगोसेयैनो जोंहा बे जोबथियाव हारिमु मोनाबिलिखौ बेखेवनो फैगोन मानगोनां फैलाजिया बरगयारि, बिथाङा आथिखालाव गोबां मुंदांखा फेस्ला फावखुंगुर। लोगोसेनो बिथाङा राजनितिकआवबो एसे फेमास जानानै दङ। दा जों बिथांमोनखौ लेंहरनाय जादों। लोगोसेनो हेन्स थागोन आरो बेनि अनगायैबो जोंहा बै 16-17 बेखिनियाव डेन्स कम्पिटिसनफोर दङ आरो बेवहाय जाय बिथांमोना कम्पिटिसनाव बाहागो लाफैनो गोसो दं बिथांमोना लाफैनो हागोन आरो। मोसानायनि जिथु बादायलायनाय, बे बादायलायनायनि बान्था हिसाबै बेसे थागोन? बादायलायनायाथ' प्राइज हिसाबै जोंहा 7,000 आरो नैथियाव जाहैबाय 5,000 आरो कनसलेसन थागोन साबानि। दा बेखिनियानो आरो। लोगोसेनो आं बेखौबो फोरमायनो सानो रायजो राजाफोरनिसिम, थारमाने प्राइज हिसाबै जोंना खमब्लाबो थारमाने बे प्राइज मानिया थारमाने गेदेर नङा आरो। दा गावनि रोंगौथिखौ देखायनो हानायासो एसे मेन गेदेर आरो। लोगोसेनो जोङो 17 खालाराव जोंहा खुंनो गोनां दङ खुला गान। बे खुला गानाव दा जोंनि एरियानि गोबां बोराय बुरि बेन्थ' बिथांमोना नायनो थाखाय जोबोर हाउस जानानै दं। दा बिथांमोनखौ नैबे सावन बाजार हालामाव दिन्थिनाय जाहैगोन। जोङो माखासे जों गाज्रि थासारिनि जिथु माखासे जौ जुवा फाननायफोरखौ जों माखासे सुबुंफोरनिफ्राय जों खोनाबाय थानो मोनदों। नोंथांमोना नैबे समाव बेफोरखौ मायबाफोर एलाव होनाय जादों नामा? बेफोरथ' जोंनाव जेबो एलाव गैया। जोंहा फुजाया ओरैनो जोंहा गोम गोम सोलिखागोन। जोंहा बे सानब्रै हरबायाव जा जोंनि बेखिनि एरियानि मानसिफोरानो एबा रायजो राजाफोरानो ज' ज' फैनानै फुजाखौ नायफैयो, बेयाव रंजाफैयो। बेखायनो जोंहा गोम गोम जाखायो। जोंहा बेनि थाखाय जोंफोर बेयाव जानाय लोंनाय, गेलेनाय, थाखा फैसा जुवा बेफोरो गैया। बेखायनो जोङो बे सानब्रै हरबायाव बेफोरखौ जोङो गोजानाव दोनखादो। नंगौ, आफादगिरि आरो नेहाथारि बिथाङा दिनै खौरांनि गेजेरजों खुंफुंनायनि सोमोन्दै आरो माखासे थासारिनि सोमोन्दै माखासे मानि बाथ्राखौ मिथिहोबाय। बे बाथ्राखौ रायजो बड'लेण्ड खौराङाव मिथिहोनायनि गेजेरजों फोसावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। जे फोरमायनो गोनां बाथ्राखौ बेखिनियावनो दिनैनि बे थुंगे होबाय। गोजोन्थों।